जाला नै लोगोफोर ओइ माथो हेलो लोगोफोर दिनै गोदान भिडिअआवहाय फिन खनसे बयखौबो बर'फोरनि थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय स' लोगोफोर माबोरै दं आसा खालाम बयबो गासैबो मोजां दं लोगोफोर दा एक्सुवेलि लोगोफोर भिडिअ लाबोयो बिराद गोबावसिना लोगोफोर ओमफ्राय दिनै मा सानदों स' जिथुनाखि आंनि रेमब' स' आङो माने दिनै माइलेज चेक खालामगोन आरोना बेसेबां किल'मिटार होमारो लिरनायावथ' 32 किल'मिटार लिरनाय दं माइलेजआ ओमफ्राय दिनै फाइनालि 1 लिटार थावआवहाय माइलेजआ बेसेबां होयो बेखौ माने जोङो दिनै टेस्ट खालामगोन आरोना दा माने टेंकि खालि बानायनो नागिरदों स' नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ दिनै फाइनालि चेक बानायगोन आरोना लोगोफोर थाव अखोग्रामा दुंग्रायाबो गाज्रि गिदिरखौ नायलाय ओमफ्राय दा बेवहाय जोङो लिटारसे एबा आधा लिटार सोनानै चेक बानायनोसै आरोना बेसेबां होमारो माइलेजआ दिनै आं सोमदोन बाखौ लाबोफादों दिनै सानैजों माने माइलेज चेक खालामगोन आरोखि लोगोफोर हे फुल खामोन हा लोगोफोर थिंखिया मोनहाजोबनो जोबबायथ' लोंनोसै नामा ग्रद ग्रद ना गबाय बाला ओमफ्राय दा बेसेबां माइलेज होमारो लिटारसे बा आधा लिटार सोनानै जोङो बेखौ टेस्ट खालामसै आरोना लोगोफोर फुरा ब्लिं मारिगासिनो पेट्रला दा न'निफ्राय ओंखारबाय जों लोगोफोरनो जोंहा न'नि लामा मोसौ जोबबाय माथो बेसेबाङाव जोबहैयो बे थावा 8:43 जाबाय टाइमा फुरा खालि बानायखागोन आरोना दा एक्चुवेलि बियो जों गामिनि लामा हा लोगोफोर एखेबारे बावला मेन रड जासिगोन आरोखि मेन रड जाबा मोजां जासिगोन गारि सालायनो दा जोङो ओरैजा देलायथिं दावखोगोन देलाय जानानै बेसे गोजान थाङो दा नै ब्लिं मारिगासिनो आग्लायनाय थावजोंहाय ओमफ्राय जोङो थाव सोनानै होगोन आरोखि ओमफ्राय थांबा जगदिस होरा नामा थांबा देलाय ओरैजा तिनालि टपिया ओंखारगोन जारलासो दाबो जोबा गोसा सालायदावगोनसोलाय लामाया जाथ्रालै लोगोफोर ओंखायनो आङो राइड खालामा सम सम एकदम केमेरा माने माबा मावखायो मावना दा एक्चुवेलि आंना हेलमेटाव नङाना डाइरेक्ट बिखायावसो लानांगौ जायो जिथुनाखि केमेरा माउन्ट हेलमेटनि नङा आंना बिखानिसो आरोना दा बेजोंनो सम सम आङो राइड खालामो ओमफ्राय दिनै फाइनालि माइलेज चेक टेस्ट खालामबाय आरोना माइलेज टेस्ट लाइफआव फार्स्ट टाइम दिनै माने आङो आंनि बाइकजों आं माइलेज टेस्टखौ चेक बानायगोन आरो देखायलांगोन आरो लोगोफोरनिसिनो दा जोङो देलाय फारसे हांथिलांगासिनो दा नै ओमफ्राय पेट्रलाबो जोबाखै जि सिङाव आग्लायनाय दं जोङो बेखौ फोजोबग्रोगोन बेनि उनावसो सोगोन आरोखि लोगोफोर र' एसे साना होनि लामा गाज्रिबाबो देलाय मोनहैगोन ना मोनहैया देलाय मोनसिगोनलै लोगोफोर बावला देलाय मोनथारसिगोन दा एक्चुवेलि लोगोफोर दाख्लै ओरैजा थेबांनि जोंहा लोगोफोरा कल खालामदोंमोन तेजपुराव बेरायनो एबा राइड लाहैनो होननानै दा गोजानाव थांनोबोथ' फैसा थाखानिबो खोथा थायोना लोगोफोर तेजपुराव थांबाबो खमबाबो 2000सो फैसा नांगौ दा फैसा एडजास्ट जायैनि थाखाय थाङासै आं लोगोफोर दा नै ओमफ्राय दिनै माइलेज टेस्टनि भिडिअ लाबोबाय आरोना नोंसोरनो आंनि रयेल एनफिल्ड 350 क्लासिक जिथुनाखि बाइक स' बेसेबां किल'मिटार माइलेज होमारो स' दिनै फाइनालि नोंसोरनो देखायगोन आरोखि देलायस्रि सेन्टार बेयो लोगोफोर नैबे देलायस्रि सेन्टार आरोखि स' लोगोफोर जोङो दायो तिनालिनि जिथुनाखि टपिया थांनाय लामा ओरैजा हाबबाय आरोना ओमफ्राय दा नै सालायबाबो जोबला सिगांनि जिथुनाखि फुराना थालोआव गुदियाव थानाय पेट्रल बेनो जोबाखै दाबो ओमफ्राय नायनि बेसेबां गोजान होबावो स' फाइनालि फैयै मंगलबारिया सेन्टार मोनबाय जोङो आरो दानि बिनि सिगां जोङो राङासक टपिया जानानै थांबाय दं स' लोगोफोर सालायो जोबाबो जोबा आंगायलायबाय सालायनो बागुलायबाय ओमफ्राय दा जोङो ओरैजा फैथारनानै टपिया बारबावबाय लामाया लोगोफोर टपिया ओमफ्राय दा ओरैजा जोङो सैबारि दावखोगासिनो आरोना सैबारिनिफ्राय लानानै ओरैजा बिश्वनाथ सारियालि ओरैजा जोङो माने दावखोलांगोन एक्चुवेलि जोङो नर्मेलि माने
सेक बानायनो फैदोंमोन नालाय लोगोफोर ना गामि खाथियावहाय दा ओमफ्राय नै जोबाबो ना सिङावसो बांद्राय थादो बेखौ मिथिला आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोङो ससे लामा हान्थिनानै बे गोदोनिखौ जोङो माने बख'जोबहैनोसै आरोना पाइप लाबोखादों बा पाइपआ बारा गोलाव नङा खान्दाद्राय मोनहाजोबाखै नामाथाय ओमफ्राय दाबो जोबा नायनोसै लोगोफोर ओइ जोबदोंब्रा दाबो जोबदोलै जाला नै लोगोफोर ओइ माथो एकदम नै स' फाइनालि फुरा खालि जाजोबमारबाय दायो जोङो 1 लिटारसोआलै लोगोफोर आधा लिटार ओमफ्राय आधा लिटारा जोब्बाथाय बेखौनो प्लास बानायगोन बा फोजोबनो हाख'वा लोगोफोर थावखौ एकदम सालायनो बागुलायो दा एक्सुवेलि जों आधा लिटारल' सोगोन बेगाव लाबोखादों स' लोगोफोर जोङो दायो आधा लिटार थावखौ सोखांबाय स' नोंसिनो देखायनोसै आरोना किल'मिटारखौ दायो बेसेबाङाव दङ 3514.2 आरोना किल'मिटार ओमफ्राय दा बेखौ जोङो प्लास बानायगोन बेसेबां खारखो आधा लिटार थावा दा जोङो राइडआवहाय सिदा लानोसै आरोखि लोगोफोर आधा लिटार माथो ज्राव होनलायदों होनदो सोनाय लोगो लोगो स्टार्ट जाखाबाय नै गारिया ओमफ्राय लोगोफोर स' लोगोफोर जोंना आधा लिटार पेट्रला जोब्बायमोन मानोना होमबा भिडिअखौ आङो दानस'ना होबाय नङाबा बिराद गोलाव जायो भिडिअआ डाइरेक्टलि माने जोबनाय माबायावहाय इन्ट्र'आवहाय माने भिडिअखौ आङो नोंसिनो दिन्थिना होनोसै आरोना लोगोफोर स' नायबानो जाबाय स' लोगोफोर दानि जे जोङो आधा लिटार थाव सोदोंमोन दा बियो फैयै जोबफैबाय फाइनालि ओमफ्राय दायो फाइनालि बेसेबां किल'मिटार खारखो आधा लिटार थावाहाय बेसेबां किल'मिटार खारखो होमबा लोगोफोर दा जोङो आं देखायनो थांबाय दङ स' लोगोफोर दहाय जे पइन्टआ माबामोन 3.5 ओमफ्राय 14.2 मोन आरोना 3514.2 मोन ओमफ्राय दायो नै 3528.3 पइन्ट देखायदोंना लोगोफोर होमबा जोङो बैखौ प्लास खालामोबा जोंना आधा लिटार पेट्रलाहाय माने 14 किल'मिटारल' रानिं होबाय आरोना होमबा जोङो होमबा आधा 1 लिटार प्लास खालामोबा आंना 1 लिटार थावा रयेल एनफिल्ड 350 क्लासिक जिथुनाखि आंनि बाइक बेयो 28 किल'मिटारल' माइलेज होदों आरोना लोगोफोर ओमफ्राय गोदानावसो माने होयोमोन नामा आंथ' गोदानाव माने चेक बानायसैना लोगोफोर ओमफ्राय मास मोननै जाबाय नै दा मास मोननैजोंसो माने बेखौ आं चेक बानायबाय आरोना लोगोफोर स' 28 किल'मिटार माने रानिं होयो आरो 1 लिटाराव स' लोगोफोर फाइनालि जिथुनाखि आंनि बाइक रयेल एनफिल्ड 350 क्लासिक स' लोगोफोर मास मोननैल' जादों आरोना बाइकआ दा एक्सुवेलि बिनि माइलेजआ 1 लिटारावहाय 28 किल'मिटार रानिं होदों आरोना लोगोफोर ओमफ्राय गोदानावहाय 32 बिदि लिरनाय दंमोन ओमफ्राय आं गोदानावथ' चेक बानायासै दासो जेनेबा मास मोननै जानोसैयावसो जेनेबा आङो बेखौ दिनै माइलेज टेस्ट खालामबाय आरोना लोगोफोर पेट्रल सोनानै ओमफ्राय आङो थावखौहाय आधा लिटारल' सोनानै टेस्ट खालामदोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय 1 लिटारबा बांद्राय गोजान थांगोन होननानै दा आधा लिटार सोनायावहाय 14 किल'मिटार जेनेबा रानिं होबाय आरोना दा जोङो बेयावहाय 1 लिटारखौ आधा लिटारखौ जेनेबा आधा मोननैजों जोङो प्लास खालामोबा दा बेयावहाय जोङो 28खौ हमनो हाबाय आरो लोगोफोर जेनेबा 28 किल'मिटार होयो आरो दा जेनेबा माइलेजआ ओमफ्राय जों आधा लिटारल' सोदोंमोन नालाय ओमफ्राय 14 होबाय आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो क्लस बानायनाय जासिगोन आरोना स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो आंनि इउटुब चेनेल गोदानबा मस्ट वेलकाम नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव मानोना होमबा ट्रिकि जाहां जागासिनो लोगोफोर नोंसिनि सापर्टआवनो सापर्ट मोनगासिनो थेंक इउ स' माच लोगोफोर इयुनावबो बिदिनो नोंसोर आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै मिजिं थियो आंनि गोसो गोरबोनिफ्राय स' लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन